আখিতম গণতন্ত্র দিবসত আমার এই আখিতম গণতন্ত্র দিবসত শালপৰী মহকুমাত ৰাষ্ট্ৰীয় পতাকা উত্তোলন কৰি দিয়া ভাষণত বিটিচিৰ কাৰ্যবাহী সদস্যা বেগম আক্তাৰাই স্বাধীনতা দিৱসৰ সলনি বাৰে বাৰে গণতন্ত্ৰ দিৱস বুলিহে কৰিলে উচ্চাৰণ। যাক লৈ স্বাধীনতা দিৱস উদযাপনস্থলীতে উপস্থিত থকা সকলোৱে কৰিলে ইছআছ। তথাপি এই ক্ষেত্ৰত যেন নাচুৰবান্দা বিটিচিৰ কাৰ্যবাহী সদস্যা বেগম আক্তাৰা। আমার এই আখিতম গণতন্ত্র দিবসত আমার এই আখিতম গণতন্ত্র দিবসত नोंथांमोननो आं सिगाङाव मोनसे भिडिअ क्लिप होखाबाय। बेनो जाहैबाय मा आनखि मैया 15 आगस्ट अर्थात भारत माने उदांस्रि सान जायखौ जों इन्डिपेन्डेन्स डे हिसाबै फालिनाय जायो। बावहाय जों नुबाय दासान्दि ससियेल मिडियायाव बिराद गोसारबाय थादों आरोखि बिटिसिनि सासे इएम बेगम आक्ताराया बे इन्डिपेन्डेन्स डे उदांस्रि सान फालिनायावहाय बिथाङा गणतान्त्रिक माने बिथाङा मा होनना बुंदों रिपाब्लिक डे गणतन्त्र दिवस होननानै बिथाङा बुंबाय थादों आरो खेबसेल' बुंदोंबा बेलेग खोथा बिथाङा बारे बारे बे खोथाखौनो बुंबाय थादों आरो दा बेखौ गोबां एसामिस निउस पर्टेलाव दामदों आरो बुहुद दामबाय माने बिथाङा दिनै इन्डिपेन्डेन्स डेखौ उदांस्रि सानखौहाय गणतान्त्रिक जेनाखि गणतन्त्र दिवस होननानै बिथाङा बारे बारे बुंबाय थादों। दा बेखौ लानानै मोनसे भाइरेल दाना बिथाङा गिनानै बुंदों ना मोदोम मावनानै बुंखो ना मा जाखो बे बिथांनि सायाव सोनारबाय आरोखि ना बिथाङा टटेलि मिन्थिखाया खिन्थु बिथाङा लिरनानै लाखादों। बिथाङा लिरनानै लाखासेयावबो इन्डिपेन्डेन्स डे लिरनानै लानांगौआव बिथाङा माने 18 जेनेबा 80 नालाय दा 80 जेनाखि उदांस्रि सानावहाय बिथाङा 80 माने गणतान्त्रिक मोनसे दिवस होननानै बिथाङा होनबाय थादों आरोखि हयथ' बिथाङा होनफेराखैमोन खोमा बिदि ओंखायनो मोदोम मावनानै होनदों बा ना बिथाङा मोनथिखाया जाखो बोरै मोनथिबाव ना बिथाङा सोलायहोनो नाजादों ना मा बे बिथांनि सायाव सोनारबाय आरोखि गुबै आयदायाव फैदो अब्ला आं जे नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बेनो जाहैबाय मा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोनहा गासै सप्ता खनसे एबा सानस्निसिमहालागै बिथांमोना दा शिबसागराव दंहैयो। बिथांमोननि माबाया जाहैबाय मा शिबसागरावहाय जे दैबानाजोंहाय जाय भुगिनांनाय बै न'खरफोरखौहाय बिथांमोनहा फोसाबनानै हैदों जेराव गोबां हाफ्रा फबलाजोब्बाय न'फ्रा आरो गोबां रुमफ्रा लेथ्रा फेथ्रा जाजोब्बाय सोरबा न' बां गैजायै जालांबाय दा बेफोरखौ फोसाबनो थाखाय बिथांमोनहा माबा खालामलांदों आरोखि सप्ता खनसेनि थाखाय बिथांमोनहा माखासे प्लेन पलिसि लानानै थांदों। आंबो बिथांमोनखौ सापर्ट खालामबाय आंबो आंनिफ्राय जा हायो बिथांमोननो एसे अनसुंथाइ हरनाय जाबाय आंनि साइडनिफ्राय मानो होनना बुङोब्ला मानसिनाव खैफोदा माब्ला फैगोन रावबो बुंनो हाया आरो बेयो नेचारेल कालामिटि होनना बुङो जायखौ माने मिथिंगायारि बे खैफोद दा बे मिथिंगायारि खैफोदा सुबुंनि जिउआव माब्ला फैयो जों बेखौ बुंनो हाया जों मिथिस्लाबा दा बेनिखायनो खैफोदनि समाव सुबुङा गुबुनखौ माने अनखांनो रोंनायासो सुबुंनि धोरोम आरो गुबै मानसिनि धोरोमा बेनो दा बेनिखायनो जों जेब्लायबो खैफोदनि समाव बियो गुबुन जाथि होननानै जोङो बिसोरखौ माबा खालामनो नाङा नेवसिगार नाङा नोंहा जुदि मालाबा खैफोद आफोद जायोबा बा जोंनि ओनसोलावबो मालाबा बेफोरबायदि गिदिर खैफोद जायोबा बिथांमोननिफ्रायबो फैगोन बिथांमोनाबो जोंखौ मदद खालामफैगोन एसे जों आसामनि बासिन्दा हिसाबै बा भारतनि नोगोरारि हिसाबै आरोखि दा गतिके आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय जाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे टिमा बिथांमोना गासै मोन 200नि बारा न'खरफोरखौहाय बिथांमोना माने फोसाबनानै होनायनि प्लेनिं लादों ओंखायनो सप्ता खनसे बिथांमोना प्लेनिं लाखाबाय बिथांमोननि आखायाव दा खदाल बेलसा सिखा बायदि बायदि बिभिन्न माखासे आइटेमफोर लानानै बिथांमोना बै जायगासिम रौना होलांदों दा बिथांमोना जागायबाय मैयानि 15 आगस्टनिफ्राय बिथांमोनहा जेनाखि मैया 80थि इन्डिपेन्डेन्स डे साननिफ्राय बिथांमोना स्टार्ट खालामबाय होननानै मिथिनो मोननाय जादों दा आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांमोनहा बै जायगायाव मोजाङै खामानि मावनानै हैनानै आरो गोग्गो देहा लानानै बयबो फैफिनलायनो हाथों आं बेखौनो नोंथांमोननि सायाव आसा थाबाय आरोखि थेंक इउ।